हेलौ लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायदों लोगोफोर दिनैनि बे भिडिअआनो जागोन जोंहा मा होनना बुङो जोंनि जि बर'नि मोनसे जोंहा हानजा दङमोन जायखौ होनना बुङो NDFBनि सोमोन्दै आङो भिडिअ लाबोनो नागिरदों मानो होनना बुङोब्ला जोंहा दायो सेप्तेम्बर दान बे फैबाय थानाय सेप्तेम्बर दाननि जि 14 अक्ट'खालि जि NDFBनि मार्टियार्स डे हाबाफारि दङ बियो जागोन खायजामाति गेवलां फोथाराव जागोन बेनिखायनो आङो नैबेयाव फैनानै दिनै नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो खिन्थानो आरो फोरमायनो होननानै आङो बेयाव फैबाय आरो बिनिनो आङो भिडिअ नोंथांमोननो लाबोगोन नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना जोंहा बेयाव प्रिपारेसन खालामबाय थादों दायो मा होनना बुङो थागथियारि खालामबाय थादों बिनिनो आङो माखासे भिडिअ दिन्थिलांगोन आरोना लोगोफोर फैदो बिदिब्ला नोंथांमोनाबो आंजों लोगोसे आङो जोंहा मा हाबाफारि जागोन बिनि सोमोन्दै आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिगोन आरो आंनि चेनेलनि गेजेरजों आं नोंथांमोन बयखौबो बरायगोन आरो खावलायगोन नोंथांमोन बयखौबो दे नायलांबाय था लोगोफोर बिदिब्ला आंजों लोगोसे फैफादो 14 सेप्तेम्बर जोंनि मार्टियार्स डेनि प्रग्रामनि जि हाबाफारि नैबेयाव खामानि मावबाय थादों नैबिथिंनि जा बिथांमोनानो जाहैबाय मा होनना बुङो RC कमिटिनि सोद्रोमाफ्रा जा नैबेयावनो दंजोबो गासिबो बिथांमोननि दैदेननायावनो बे प्रग्रामा जानो थांगासिनो दं आरोना जोंहा नै सारबो दङ नै बिथिं बिथांखौथ' गोबाङा सिनाय मोनो बेनिफ्राय आरो जोंहा नै बिथिं फाइनान्स डिपार्टमेन्टआव दं ना आदाया जा दिनेश दा बिथाङा जाहैबाय फाइनान्स डिपार्टमेन्टआव दङ बेनिफ्राय आरो नैथिं माखासे दैदेनगिरिफ्रा जा बिथिंनि खामानियाव बेस्थ' जानानै दङ आरोना बेनिफ्राय जोंहा नै बिथिं गोबाङा सिनाय मोनखायो सारखौथ' जोंहा CEO मोन दै बिथाङाबो जा जेब्ला NDFB दङमोन सारा CEO हिसाबै टार्म्स मोननैयानो मोनदां ने मोननै टार्म्स CEO बिबान लानानै NDFBखौ दैदेनबोदोंमोन आरोना सारा बेनिफ्राय जा नै बिथाङाबो सासे मैखोम NDFBनि दैदेनगिरि मावथि बेनिफ्राय आरो जा नै बिथांमोना जाहैबाय खायजामाति ओनसोलनि होनना बुङोब्लाथ' गासैखौबो जोङो मिथिखायो NDFBनिनो गासिबो सापर्टार आरो हेफाजाब होबोनाय आरो जोंहा नै बिथिं काउन्सिलनि दैदेनगिरि सार दङ बिथांखौथ' आरो गोबाङा सिनाय मोनखायो जोंहा मा होनना बुङो सारनि मुङा मामोनलाय सार बिबेंगा बे जा मार्टियार्स डेनि सोमोन्दै फंनैसो बुंना होदो दे सारा बोरै खुंनो लाहार फाहार खालामदों जानो गोनाङाथ' फैगौ 14 सेप्तेम्बरावनोसै सफैबायानोसै साननैसोल' थासै दा फैगौ जिथु 14 सेप्तेम्बर NDFBनि जिथु मुंख्लंसां मार्टियार्स डे बेखौ खुंफुंनो थाखाय दायो जरदार खामानिया सोलिगासिनो दङ सोलिगासिनो दङ आरो मोजां सम बायदियै जाफुंहैगोन बेखौ जोङो आसा खालामनो हाखायोसै लोगोसेहै जोङो बे प्रग्रामावहाय जोंहा प्रग्रामाव होखानाय बायदियै गोबां आलासि जोंहा आथिखालनि बिटिआर गभर्नमेन्टनि चिफनिफ्राय आरम्भ खालामनानै डिपुटि चिफ EM MCLA MLA लोगोसेहै इन्टेलेक्सुयेल ससियेल वार्कार लोगोसे फरायसा आफादगिरिजों लोगोसे बिदिनो जिल्ला लेभेलनि दैदेनगिरि बिथांमोनखौ लेंहरनाय जादों गासैबो कनसेन्टखौथ' होखाजोबनाया सफैजोबखागोन गासैबो लोगोसेहै आङो बेनिखायनो आङो फैगौ 14 सेप्तेम्बर जिथु 14 सेप्तेम्बरनि जिथु प्रग्राम जिथु मार्टियार्स प्रग्राम बे प्रग्रामाव आङो रायजो राजानिसिम खावलायनाय जाहाथे नोंथांमोनहा NDFBनि मुंख्लं सानखौ नोजोर होनानै जाहाथे नोंथांमोना लोब बै समाव जाहाथे बाहागो लाफैयो बेनि थाखाय आङो गुरैयै खावलायहरबावबाय रायजो राजानिसिम RCनि जानानै सारा बे चेनेलनि गेजेरजों रायजो राजाफोरनो फोरमायबाय जोंहा बे हाबाफारि खुंनायनि बागै बेनिफ्राय आरो खावलायदों समग्र जोंनि बे बिटिआर हालामाव थानाय साफ्रोमबो बर' रायजो राजाखौनो बै सानखालि बेयाव फैनानै बाहागो लाफैनो थाखाय सारा खावलायदों आंबो बेखौनो खावलायगोन जोंनि बिटिआर हालामनि सिङाव थानाय साफ्रोम बर' रायजो राजाफोरखौ मानो होनना बुङोब्ला जोङो जोंनि मुंख्लंफोरखौ जोङो मान होनांगोन जाय हारिया जाय जातिया मुंख्लंफोरखौ मान होनो रोङा सन्मान होनो रोङा बे हारिया माब्लाबाबो जौगाया होननानै बुंदों
बेनिखायनो जोङो जोंनि जायफ्रा हारिनि थाखाय जिउ बावलांबाय मुंख्लं जालांबाय बिथांमोनखौ जोङो मान होनांगोन सन्मान होनांगोन बेनिखायनो आङो जोंनि बिटिआरनि सिङाव थानाय साफ्रोमबो बर' रायजो राजाखौ आंनि चेनेलजों खावलायो नोंथांमोना बेयाव फैनानै बाहागो लाफैगोन आरो हेफाजाब खालामफैगोन नोंथांनि नुजाफैनायानो बिथांमोनखौ मान होनाय जागोन आरो जोंनि लाइमोनफोरखौ थुलुंगा होनाय जागोन होननानै आङो नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलजों खावलायहरनाय थाबाय दे अब्ला सारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आंनि चेनेलाव दान्दिसे सम होनायनि थाखाय दे गोजोन्थों बियो जाबाय काइजामाटिनि साखाथियावनो थानाय जोंहा मा होनना बुङो लेट रनजित बसुमतारी बि टाइगार होनना बुङो आरोना मेम'रियेल अपेन रंगमन्च काइजामाटि बैसागु थिलि नैबेयाव खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों मानो होनना बुङोब्ला जोंहा NDFB जायखौ बुङो जोंनि बर'नि रैखाथि हान्जामोन बिथांमोना आरो जोंहा बियो 1986आव बियो जोंहा दाफुंजादोंमोन रन्जन दैमारि आरो गबिन्द बसुमतारी मोननि दैदेननाय जि NDFB हान्जा बिनिनो जि मार्टियार्स डे जोंहा मुंदांखा जोंनि बिर जोहोलाव जोङो मान होनांगोन सन्मान होनांगोन बांबुरगोरा सार बिथांनि जि रुंसारि जि बिथांनि बर' हारिनि थाखाय जिउ बावनाय बे सानखौनो NDFBआ मार्टियार्स डे हिसाबै बेखौ खुंबोबाय थादों बिथाङानो जाहैबाय बांबुरगोरा बिथाङा जाहैबाय जोंहा प्रथम NDFBनि बिथाङा मार्टियार्स बेनिखायनो बे सानखौनो लोब्बा लाखिनानै 14 सेप्टेम्बर बे सेप्टेम्बरखौ बिथांनि थैनाय सान मार्टियार्स डे फालिनाय जायो आरो बिनिनो जोंहा नैबे 14 सेप्टेम्बराव बियो काइजामाटियाव खुंनो थाखाय थि खालामनाय जाबाय दा बिदि लाहार फाहार खालामनाय जादों बेनिखायनो नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलजों आङो खावलायगोन जायफोरा NDFBखौ अनसायो आरो बर' जाथिखौ मोजां मोनो बिथांमोना बै सानखालि फैनानै नोंथांमोनाबो बेयाव बाहागो लाफैगोन मानो होनना बुङोब्ला जोंहा दिनै जोंनि बर' माहारि हिसाबै दिनै जोंहा NDFB गैयामोनब्ला जोङो बेफोरबायदि आबुङै जोङो बर' जानानै जोङो बेफोरबायदि सोलिनो हानाय नंलामोन बिथांमोननि अननाय आरो बिथांमोननि रैखाथिनि थाखाय दिनै जोङो बर'आ बेफोरबायदि जोङो खाबु मोनदों बेनिखायनो आङो मान होनांगोन जोङो बयखौबो रुंसारि जोंनि जायफोर NDFB बिदा फंबाय गोबां दावहारुफोरा दिनै बर' जाथिनि थाखाय जिउ बावलांबाय बै सानखालि बेखौनो बर' जाथिनि जि मोनसे गोसोखां सान जायफोरा जिउ बावलांबाय बिथांमोननि थाखाय बिथांमोनखौ मान होनानै सन्मान होनानै बिथांमोनखौ गोसोखांनाय सान हिसाबै बेखौ थि खालामनानै लानाय जाबाय आरो जोंहा बियो बांबुरगोराजों लोगोसे NDFBनि जेसेबांखिनि जोंहा मार्टियार्सफोर दङ बै सानखालि बिथांमोन बयखौबो जोङो मान बावनाय जायो बेनिखायनो जोंनि जि बिटिआर हालामनि साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोन बयखौबो बै सानखालि बेयाव बाहागो लाफैनो थाखाय खावलायदों मानो होनना बुङोब्ला दिनै बिथांमोननि अननाय आरो बिथांमोननि रैखाथि होनाय आरो बिथांमोननि जिउ बावनायनि गेजेरजों दिनै जोंहा थांनाय 2020 मायथाइयाव जि NDFBखौ लानानै जोंहा भारत सरकार आरो आसाम सरकारा एग्रिमेन्ट खालामबाय आरो जोंनो बिटिआर होबाय बेनिखायनो दिनै जोङो बिथांमोनखौ मान होनांगोन सन्मान होनांगोन बेनिखायनो आङो बयखौबो आंनि चेनेलजों गुरैयै खावलायो नोंथांमोन साफ्रोमबो उन्दैनिफ्राय लानानै गेदेरसिम नैबे हाबाफारियाव गाजा गोमजायै बाहागो लाफैगोन होननानै आं नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो बरायहरनाय थाबाय आरो नोंथांमोनखौ नुजाथिफैगोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरो जोंहा बेयाव मेहेरगोनां हाबाफारि जागोन मानो होनना बुङोब्ला बिदिनो जोंनि जि बिटिआरनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे जोंहा आगुनि NDFBनि दैदेनगिरि आरो मावथि आरो सोद्रोमाफोर जायफोर बिर जोहोलावफोर दङ बिथांमोनाबो बेयाव बाहागो लाफैगोन बिथांमोनजों लोगोसे
दिनै जोंनि बर' रायजो राजा साफ्रोमबो बाहागो लाफैगोन आरो हेफाजाब होफैगोन होननानै आङो आसा खालामदों आरो मिजिं थिदों। जोंहा नैबेयाव फ्लेग हस्टिं जागोन आरोना दायो प्रिपेरेसन खालामबाय थादों। जोंहा जायगाफोरा दासिमबो मोजाङै बिदि मावफुंजानाय जायाखै। मानो होनना बुङोब्ला जोंहा सिगाङाव साननै सम दंबावो। बे साननैनि गेजेराव बे खामानिखौ बिथांमोना फोजोबनानै बेखौ समायना खालामगोन। बेनिखायनो आङो दिनै आगुहै फैनानै नैबे जायगायाव फैनानै आरो नोंथांमोनखौ आंनि चेनेलनिफ्राय बरायहरबाय आरो नोंथांमोना बयबो बाहागो लाफैगोन होननानै आङो आसा खालामदों। जोंहा नैबेयाव मुंख्लंफोरनि मान बावनाय जोंहा नैबेयाव जागोन। नैबे जोङो बिदि साजायदों बेनिफ्राय आरो जोंहा बेयाव गोबां आखरफोर लिरनाय थागोन आरोना बेयावनो जोङो मुंख्लंफोरनो मान बावगोन आरो बिबार बावगोन। जोंहा नै बिदिनो आदामोना प्रथमनिफ्रायनो नांथाबगासिनो दै बेयाव। आं दाखालिबो फैदोंमोन, दाखालि फैदोंब्लाबो आं भिडिअ खालामनाय जायाखैमोन। दिनै भिडिअ खालामबाय। आदामोनखौ आं दाखालिबो नुदों। बिदिनो बिथांमोना गोबां खामानियाव बेस्थ' जानानै दङ आरोना। दे लोगोफोर नायलांबाय था हिसाबै बेयावनो जागोन दे लोगोफोर। बेयाव जोंहा फुंनिफ्राय लानानै सानसे हाबाफारि जागोन। प्रग्रामा आंनियाव दङ, आङो बेखौ नोंथांमोननो फरायथिनानैबो होगोन। जोंहा बेयाव सोर सोर बाहागो लाफैगोन आरो माबायदि हाबाफारि जागोन बेखौबो आरो आबुङै आङो भिडिअनि गेजेरजों नेक्स्ट भिडिअआव दिन्थिनो नाजागोन आरो दे लोगोफोर। जा दायो नैबेयाव मावबाय थादों, खामानि मावबाय थादों नै स्टेजआ। जोंहा बिटिआर हालामनि आप टु क'क्राझारनिफ्राय लानानै बिथिं जोंहा सनितपुर, गहपुर बेफोरनिफ्रायबो गोबां मानसिफ्रा बेयाव बाहागो लाफैगोन आरो बे हाबाफारियाव। बेखायनो आरो खाथि खालानि साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ जोंहा जोंनि बर'नि बिर जोहोलावफोर बिथांमोनखौ मान होनो आरो बिथांमोनखौ जोङो गोसोखांनाय सानाव नोंथांमोन बयबो फैनानै बाहागो लाफैगोन होननानै आंनिफ्राय गुरैयै बयखौबो खावलायहरनाय जाबाय। जोंहा नै बेयावनो बिथांमोना खामानि मावदोंमोन। नै जोंहा बिथांमोना दायो सुटि जाबाय। बेलासिनि 5 बाजिलायसिगोन दे। बिथांमोना प्रथमनिफ्रायनो माने बेयाव बिराद गोबां खस्थ' खालामदों, खामानि मावदों बिथांमोना। माने बे जा बे काजियामाति ओनसोला जाहैबाय मैखोम बर' जायगा दै, बर' ओनसोल। नोंथांमोना गोबाङा खोनादों काजियामाति। नैबेयो जाहैबाय उदालगुरि टाउननि खोलाहा थानाय गोदो NDFBनि जायगामोन दै बेयो, NDFBनि जायगा। आरो गोबां जोंहा मा होनना बुङो बिथांमोना आर्मिफोरजों बा आसाम बेटेलियनफोरजों नैबे ओनसोलावनो गोबां गावलायलायबाय आरो बिदिनो गोबां मुंख्लं जालांबाय। जोंहा NDFBजों लोगोसे बिदिनो गोबां बर' सुबुंफोराबो बिदिनो जिउ बावफानो गोनां जाबाय। जोंहा दायो लाहार फाहार जाबाय थादों। आं सिगांनि भिडिअआवबो बुंबोखाबाय आरो जोंहा नै जायगाया नोंथांमोना नैबेखौ एसे फरायनानै लादो आरोना। जाय बिथांनि गोजौआव नाम नुदोंना रनजित बसुमतारी बि टाइगार, बिथाङाबो सासे NDFBनिनो मार्टियार्स डे। बिथांनि मुङावनो नैबे कालचार कमप्लेक्सखौ मा होनना बुङो बैसागु थिलिखौ बनायनाय जाबाय आरो रंगमन्चखौ बिथांनि नामावनो। आरो बिथांखौ जोङो खोनानाय बायदिब्ला बिथाङा बे काजियामाति हालामनिनोमोन आरो बिथाङाबो सासे बर'नि थाखाय गावनि जिउखौ बावसोमनाय आरो बिथाङा जोंनि इन्डिया बा आसामाव बिथाङा थैयाखै होननानै जोङो मिथिनो मोन्दों। बिथाङा गुबुन हादोरावसो थारमाने जिउ हगारनो गोनां जादों आरोना बर' जाथिनि थाखाय नांनानै। खोनानो मोननाय बायदिबा नेपाल हादराव बिथाङा जिउ गोमादों होननानै जोङो खोनानो मोन्दों आरोना। दे लोगोफोर, अब्ला आङो आरो भिडिअखौ गोबाव खालामनो सानाखै। आरो जुदि नोंथांमोना फैयोब्ला जायफ्रा फैगोन, जोंहा बे उदालगुरि टाउननिफ्राय जोंहा गासै बिथिं खोलाहा काजियामाति होननाय ओनसोलाव नोंथांमोना फैनांगोन। जोंहा उदालगुरि टाउननिफ्राय गासै बेसिम जोंहा 8 किल'मिटार बा 8 किल'मिटार दङ होननानै जोङो मिथिनो मोन्दों आरोना लोगोफोर। बेनिखायनो नोंथांमोनखौ बे चेनेलनि गेजेरजों आङो खावलायहरो, नोंथांमोना बेयाव बयबो बर' माहारि हिसाबै जोङो जे NDFB
जाय बिर जोहोलावफोरखौ मान होनो सन्मान होनो नोंथांमोनाबो बेयाव बाहागो लाफैगोन होननानै आङो खावलायबावबाय जोंहा लामाया जाहैबाय उदालगुरि टाउननिफ्राय जोंहा नैबे खायजामाथिसिम 8 किल'मिटार जायो आरो बेयो जाबाय उदालगुरि टाउननिफ्राय खोलाहा नोंथांमोना फैनांगोन जिथुनाखि उदालगुरि कलेज रड बेजों फैनानै सिदा ओरै खोलाहा फैबाय थाबानो बे जायगाखौ मोनफैगोन आरो जोंहा बे मेन रड जिङावनो दे बे जायगाया खायजामाथि मेन चौक सेन्टारावनो बेनिफ्राय बे लामानि साखाथियावनो गोजानाव नङा आरोना नोंथांमोना फैब्लानो नुफैगोन 14 सेप्तेम्बराव नोंथांमोन बयखौबो फैनानै बाहागो लाफैगोन आरो नोंथांनि फैनाय आरो बेयाव बाहागो लाफैनायानो मा होनना बुङो मुंख्लंफोरखौ मान होनाय जागोन आरोना बेनिखायनो जोङो साफ्रोम बर' रायजो राजाखौबो बे चेनेलनि गेजेरजों खावलायहरबाय दे अब्ला लोगोफोर भिडिअखौ गोबाव खालामला आं बेसेबांखिनियावनो दोननोसै दिनैनि थाखाय बाय बाय टाटा आरो नेक्स्ट भिडिअआव थाबैनो नोंथांमोनखौ लोगो मोनगोन होननानै आङो आसा खालामबाय आरो बै सानखालि जोंनिना प्रग्रामा जागोन 14 सेप्तेम्बर बै खालि फुल भिडिअ आरो नोंथांमोननो दिन्थिनो आङो हास्थायगोन आरो दे बाय बाय लोगोफोर दोननाय एसेयावनो गोजोन्थों